सानथामनि थाखाय लानाय जिब जुनार फिसिनायनि फोरोंथायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। 500निबो बांसिन आबादारिफोरा बाहागो लानायाव दाउ, बोरमा, अमा फिसिनाय फोरोंथायनि गेजेरजों होगोन गांसे फोरमानलाइ। आबादनि गेजेरजों जिउ राहा दानायनि मोनसे गोग्गो फोरोंथाय, जाय फोरोंथाया जिब जुनार फिसिनायाव जायखिजाया सुबुङानो हेफाजाब मोननो हायो। अदालगुरि जिल्ला बेरगाव ब्लक BSUनि बानजायनायाव थामहिनबा आफादगिरि कृन्जय बर'नि दैदेननायाव डिमाकुसि 1 नं सनाजुलि BCDC मावख'आव बे फोरोंथायखौ होनाय जादों। हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो भेटेनारि अफिसार डक्टर लेउस्मिता बरग'हाइ आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो TCLCC मासिगिरि बिक्रम दैमारिया। खोनासंदो बिदिब्ला बेरगाव ब्लक BSUनि आफादगिरि कृन्जय बर'आ मा फोरमायखो। दिनैहाय जोङो बेरगाव ब्लक BSU आरो ग्रीन इनभाइरनमेन्ट टास्क फर्स होननाय मोनसे NGO जों जथायै सानथामनि हाबाफारिजों माने बेसेन नाङै जिब जुनार जायफोरा ओनसोलाव जिब जुनार फिसिनानै जिउ खुंबोनाय बिथांमोननो फ्रि कचिं माने फ्रि ट्रेनिं होनाय जादों आरो दिनै। दायोहाय जोङोथ' सानदोंमोन 300सो जागोन होननानै, नाथाय दिनैहाय जों नुनो मोनबाय गासैजों 500निबो बारहा माने आबादारिफ्रा बेवहाय जोंजों मदद होफैदों, माने ट्रेनिंआव फैदों आरो। बिसेसकै जिहेतु जोंनि ओनसोलाव दाउ, अमा आरो बोरमा जिहेतु जोंनि बर'आनो जा हारसायानो जा बा बिभिन्न जाति जनगोष्ठी जोंनि बेरगाव ओनसोलाव बखबास खालामनानै रायजो खुंबोगासिनो दङ। थ' बिथांमोना बांसिनानो अमाखौ गोसो होदों, बोरमाखौ गोसो होदों, बेनिफ्राय दाउ आरो हांसोखौ गोसो होयो। थ' बिनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ दिनैनि दिनाव जोङो बांसिनै जोङो अमा, बोरमा आरो दाउ, हांसो बेयावहाय जोङो मोजाङै बा नोजोर होनानै बे आयदाखौ लानाय जादों आरो। औ नंगौ, जोङो जेनेबा जिहेतु जोङो सानथामनि हाबाफारि हिसाबै जिहेतु लादों, बेवहाय जोङो मा खालामनो नागिरदों, बेवहाय जायफोरा पार्टिसिपेट जेनेबा जायफोरा बाहागो लाफैदों बिथांमोननो जोङो गांसे सार्टिफिकेट होनाय जागोन आरो। बे सार्टिफिकेटआ जोंहा जिहेतु NGOनि थ्रुयैजों दङ, बेनिफ्राय जोङो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन जों लोगोसेयैनो लोब्बा लाखिनानै खालामदों। बेवहाय जोङो निस्सय बे सार्टिफिकेटआ फैबाय थानाय समाव जेनेबा गोबां मदद होगोन आबादारिफोरनि थाखाय। बेनि थाखाय जों नैबे सार्टिफिकेटखौ जों होनाय जादों आरो। फोरोंगिरि हिसाबै जोंहा दिनैहाय मुलुग सोरां बर' दङ। बिथाङा जिहेतु अल इण्डियायावनो गिदिंदों, माने एक्सपार्ट बिथाङा बोरमानि आयदायाव एक्सपार्ट। बेनिफ्राय अनसुमा बर' दङ, बिथाङाबो बोरमानि आयदायाव एक्सपार्ट। बेजों लोगोसेनो आरो सानैसो दंबावो, बिथांमोननि मुंखौ आङो दिनै लाला। बिथांमोना अमानि एक्सपार्ट दङ, नानि एक्सपार्ट दङ, बेजों लोगोसे दाउ आरो हांसोनि एक्सपार्ट बिथांमोना दङ। बेनो बे जेनेबा आङो आवगायावनो बुंखाबाय, जोंनि ओनसोलाव बेरगाव ओनसोलाव बिभिन्न जाति जनगोष्ठी जों जेनेबा रायजो खुंबोनाय जेनेबा माबा दङ, जाति जनगोष्ठी दङ। बेयावहाय जोंनि ओनसोलाव बोरमा, दाउ, अमा बा हांसो बिदि फिसिनानै जिउ खुंबोनाय बहुद मानसिफोरा दङ। थ' जायफोरा बिदि आयदायाव जेनेबा आबादारि मावबोदों बा फिसिनानै जाबोदों, बिथांमोनहा दिनैनि दिनाव साइन्टिफिक नलेजजों माने गोनोखोआरि जेनेबा गोदान आदब खायदाजों जेनेबा बोरैहाय फिसिनो बा मा बेरामाव मा मुलिखौ होयोब्ला मोजां जायो बा मा बेरामनि थाखाय जोङो बोरैहाय संरैखा खालामनो हागोन, बेफोरबायदि आइडियाखौ मोनाखै। बेनिफ्राय बिथांमोना जिहेतु गोसो गोनांखा, बेनिखायनो दिनैहाय जों जिहेतु खालामना होनाय लोगो लोगो बिथांमोना उइलिंलि गावबा गावनो गोसोयै फैदों, माने इच्छा जानानै फैदों जे नंगौ जेनेबा गोनोखोआरि आयदाजों जेनेबा आदबजों जोङो मोनसे सोलोंथाइ लानानै जेनेबा जिहेतु बबेबा न'खराव 10टा दङोबा बिथांमोना बे गोनोखोआरि आदबजों जेरै साइन्टिफिक नलेजखौ जोङो लानो हायोब्ला बांद्राय 20टा 30टा बिदिखौनो लानो हागोन नामा होनना बिथांमोना बिदि साननानै फैदों आरो।